नैबे नास्रायबिल गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो साननैनि जे जोलुर बादायलायनाय हाबाफारि जोङो बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। दा जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै नैबे जोलुर बादायलायनाय बर' फरायसा आफादा लोगोसेयै बिनिनो जाय बानजाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोन दङ, बानजाय आफाद जथायै जोङो सराइबिल दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाव थानाय नैबे नास्रायबिल गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो साननैनि जे जोलुर बादायलायनाय हाबाफारि जोङो बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। दा जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै नैबे जोलुर बादायलायनायनि गिबि दिनै सान। दा बे सान हिसाबै जिहेतुके दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे आदर्श मोनसे आफाद आरो बेखौ जोङो नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे फिरफिला उरायहोनाय हाबाफारि जोङो फुंबिलिनि समायाव दायो जोङो बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनाय जाबाय। आरो बिथां जायनि मुङाव जोङो नैबे जोलुरखौ जोङो होनाय जादों, मुंख्लं जसेफ बसुमतारी बिथांनि जे सावगारि, बिथांनि सावगारियाव जोङो मान बावनाय बिबार बावनाय जोङो हाबाफारिखौ जोङो लानाय जाबाय। दा दिनैनि जे सेथि जागायजेननाय सान, बे जागायजेननाय सानाव जिहेतुके अपेनिं जोंहा सेरेमनि बेयाव थाबाय। दा नंखायनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जायआ लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म मानगोनां बिथाङा बेयाव बाहागो लाफैगोन गाहाय आलासि महरै। दा बिथाङा दंफैखायो। दा जोंनि हाबाफारिया बेबायदियै जोङो थांगोन। दा दिनैनि जे बिथांनि मुङाव जे जोङो जोलुर बादायलायनाय मोनसे हाबाफारि जोङो खुंनाय जाबाय, मोनसेल' उद्देश्य जे जोहोलाव जोहोलावजोफोरा जोंनि थांनाय समाव मुभमेन्ट समाव आरो रिभलिउसनारि बै समावहाय गोबां मुंख्लं बेयाव जाबोबाय। दा बै मुंख्लं जाबोनायाव बिथांमोननि जे मुंख्लं जालांनाय, बिथांमोननि जे मुंखौ लाखिनांगौआ, बिथांमोननि जे मावनायखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौआ जोंनि बेयाव दायथ'। दा नंखायनो फोथांनानै लाखिनांगौआ जोंनि दायथ'। दा नंखायनो जोंनि जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो नैबे जे जोलुर बादायलायनाय हाबाफारि, बै जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो साननैनि गेजेराव जोङो खुंफुंनानै जोङो जाफुंसार होनो थाखाय जोङो आखायाव लानाय जादों। लोगोसे आङो बेखौनो खावलायदों, जाखिनि जोंनि एरियायाव थानाय आरो गुबुन गुबुन एरियायाव थानाय साफ्रोमबो जाहाथे नायगिरि बिथांमोना बेयाव फैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होफैयो, आङो बेखौ खावलायहरफिननाय आङो थाबाय। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनि हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।